खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 26 सेप्तेम्बर 2021, रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आइया बांगोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आइया बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन, बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन, गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, अदेबानि गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, नेगेटिभ एनार्जिनि अब्लाबो गोहोम गोग्लैगोन, फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव मोजां मोजां खाबु फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, गोबां मुलाम्फा मोननोबो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आइया बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो गोसोबो जागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोनगोन, गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो अनजागोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुननिफ्राय अननायखौ मोनफिनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। गोबां बिथिङावनो बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा गाज्रि मोनजागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन, नाथाय माबा नङा माबा मोनसे हेंथा फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। खहा जानांनो हागौ। लोगोफोरनि हेफाजाबखौ नाथाय मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। आइया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो खाबु मोनगोन। गोबां बिथिङाव जाफुंसारनो हागोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो गोसो दुंखांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोआ बाख्नाय जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आइया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आइया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोद रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो मोजां खौरां मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन आरो बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आइया बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आइया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।